लोगोफोर जोंहा बिदिनो उन्दुनोसै दिनै गाबोन फुङाव बेसेबां थै सोबजायो नोंथांमोननो खौरांखौ होगोन आङो चिकेन पक'रा बानायगासिनो फ्राय बेदर फ्राय माबादोंमोन आरोना हेल' लोगोफोर नै जोंना दिनै एनिभार्सारिबो ओमफ्राय आंनि बार्थडेबो आरोना ओंखायनो दिनै डिउटियानो बिराद अभार आरोना माने बिराद डिउटि नै दाबो ड्रेसखौनो सोलायाखै माया हामा सोलिबाय दोङो लोगोफोर दा भर्तिनि एकदम रिक्रुटमेन्ट जाबाय दोङो ना कनस्टेबल ट्रेडमेन्टनि बेयाव सम मोनाखै लोगोफोर बुरिनि बार्थडेमोन बुरिनि बार्थडे एसे सेलिब्रेट खालामनि केक खाना लाना फैदो खाथि खालानि न'खर मोननै फ्लेभार लाना फैदोंमोन आरो ओमफ्राय बे बाखि नै न'नैल' दङ आरोना ओमफ्राय न'से इसाथ' ओंखारानोखा माने नै जोंनि बिल्डिं सायाव न'ब्रै दङ आरोना न'ब्रै माने न'नैल' न'से माने ओंखारानोखा आरो बेयो चिकेन ललिपपनो नै जानि खाथिनि आइ बिसा बनायदोंमोन आरो माराठी बिसा हरदो हैप्पी बर्थडे माय डियर हैप्पी एनिवर्सरी थैंकयू बिराद गोथाव आरो केकआ कर्नाटक इलेक्शनाव थांनायाव जादोंमोन चिकेन पक'रा गोदै मारै एकदम थावजों तल एवनाय इयो पक'रि एवनाय गोदै खस्थ' मोनसै आं खिन्थु लोगोफोरनो जाबो चिकेन लानानै फैदो दिनै एसे ओमफ्राय नै लोगोफोर चिकेन पक'रा बानायगासिनो ओमफ्राय नै बिदिनिखौ माने डेम' नायदोंमोन आरोना माबायदि जायो होननानै डेम' ससे फिसालानो ओंखाम होदो बिराद गोथाव आरो सासे दांबाय माबायदि जानानै एसे पिसखौ जाया माने बेखौ जानानै आरो बेलेग दांबाव जानाया माने लोगोफोर फ्राय बेदर फ्राय माबादोंमोन आरोना पक'रा बानायनो नागिरदोंमोन खिन्थु बेसना एसे खम जानो होबाय थेवब्लाबो बिराद मोजां जादों आरोना नै बानलु थाइसुम खिरा निम्बु एसे लाबाय जादो आरो बिराद मोजां जाखादों लोगोफोर नै बाराय खानैबो जाखांबाय खानसेसोखौ माइनि सासेया जानायानो जायाखै दाबो जि गोथाव जादोंमोन ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै ओंखामबो जाखानोसै नै ओंखामा बेदर बिन्स आलु बिदि संदोंमोन आरोना थ' खुरबाय बेयावनो एसेल' जानो हासिगोन जानानै नंला बारा जानोसै थ' लोगोफोर नै गरमनि थाखायनो एकदम उन्दुनो हाया जादों आरोना बेनि थाखायनो नै टिभि रुमावनो दिनै मेट्रेसखौ लानानै फैबाय मानो होनबा एसि बेयावनो दङ आरोना टिभि रुमावनो बेनि थाखायनो बेयावनो खारबोजोबनो गोनां जाबाय जोंनि नै जिथु एसि ना बेखौ माने नै टिभि रुमावल' लगायनो हायो आरोना मानो होनबा बे एसिया बेलकनिदो आरो टिभि रुमदो मोननैबो जइन आरोना थ' जइन बा बेलकनिनि थाखायनो मोजांनो एसिखौ बहायना दोननाय मानो होनबा बेयाव खिरकिबो मोनसे दंखायो थ' बांद्राय गोजौ नङा नालाय ओंखायनो आरामनो दोननो हायो ओमफ्राय नैबे जोंनि बेडरुम बे बेडरुमाव माने जेबो एसि दोननायनि जायगायानो गैया आरोना खिरकि दोङो मोनसेया खिन्थु नैबेयाव ग्रिल लागायनाय दोङो ओंखायनो बेयाव होनो हाया आरो बेयाव जुदि लगायनोबा नै बेफोर उवालखौ बुख्रुबजोबनो गोनां जायो आरोना एकदम माने एसियानो इदिखा उवालखौ बुख्रुबजोबबासो लगायनो हायो आरो नै रुमाव ओरैबायदि गरम जादों तिनथाला नालाय थानोनो हाया जादों आरोना बेनि थाखायनो टिभि रुमाव खारलांजोबनो गोनां जाबाय एकदम माने बाल्थिं दै लखबनानै उन्दुग्रा जादोंमोन आरोना मा एसेबां आराम हायाव उन्दुनायाबो मोनसे आराम लोगोफोर बिराद मजानो हायाव उन्दुनाया खिन्थु एम्फौ एनलाखौनो गिनाय मोनो आरोना बेफोर एम्फौ एनलाफोरा फैना होबा जोंफोरखौनो गिनाय मोनो नङाब्लाथ' बिसना खाथियाव आं उन्दुआ दे नों उन्दुनाङो दा लोगोफोर नैलै हायाव उन्दुनायनि मजा Emang gak undang. Terima harsan terima loga. Neo dengan. Terima dia dengan. Neo. Neo na to. Gusu bar. Ini wala beda.
मच्छर एक मच्छर पागल जैसे घूम रहे हैं हाँ पागल जैसे घूम रहा है ये सब मच्छर कैसे मच्छर यहाँ बार बार आते ही रहता है हमारे घर में ही पता नहीं किसी और के घर में भी आता है इतना सारा मच्छर कहाँ से आ रहा है यार किधर से कहाँ से आ रहा है यार भाई अब तुम मजे से सो सकता है यार हाँ जैसे ही क्या गुरनायाथ' मोजांमोन नाथाय थाम्फै मासेया डिस्टार्ब खालामबाय दोङो दा बे डिस्टार्बखौ माबायदि खारहोनो बुंलाय लाइटिंग ऑफ खालामना बाखारगोन मादि खारगोन ओइनै आं सौबायना लियो खारगन नायलाय दैखौबो बथलसे लाखाबाय लोङै उरलांबाय था माबा लाइट ऑफ खालामनानै टर्च लगायनानै नुथारनांगोन टेप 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 दा लोगोफोर जोंहा बिदिनो उन्दुनोसै दिनै गाबोन फुङाव बेसेबां थै सोबजायो नोंथांमोननो खौरांखौ होगोन आङो थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गुड नाइट